लोगोफोर भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोनाव मोननैसो सोंथि नोंथांमोनहा नोंथांमोननि न'खौ नोंथांनि मबाइलजों जेरावखि थाया मानो नायनो गोसो जादों नामा? नोंथांमोनहा गुबुनफोरनि न'खौ बबे साइडथिं मा न' बबे साइडथिं मा दं गंबेसे न' दं बबेथिंजाय बेखौ नोंथांमोना नायनो गोसो जादों नामा? नोंथांमोना गुबुननि लकेसन एबा जायगाखौ नायनो गोसो जादों नामा? बै जायगानि थानाय सोरगिदिं मा दं न' दं गंबेसे न' दं बबेथिं लामाथिं बेखौ रोखा नोंथांमोना नायनो गोसो जादों नामा? अब्ला जुदि नोंथांमोना नायनो गोसो जादोंब्ला बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोनहा मिथिखायोब्ला अब्ला नोंथांमोना नायाब्लाबो जागोन। अब्ला फैदो लोगोफोर गोबाव खालामाजासे जोङो जागायलांदिनि। बिनि सिगां नोंथांमोना फार्स्टआवनो डाटा अन खालामना लानांगोन। आं जेरै खालामदों डाटा अन खालामखांनायनि उनाव नोंथांमोनहा बयबो मिथिखागौ गुगोल मेप बेयाव जों लकेसन नायो जायगा नायो बेखौ नोंथांमोना अपेन खालामनानै ला। अपेन खालामखांनायनि उनाव सिगाङाव नोंथांमोना मोनसे गोसोआव लाबावनांगौ दङ। डाटा अन खालामनायनि उनाव गाहायाव नैबे लकेसन दं। नैबे लकेसन आं अफ खालामदों बेखौ अन खालामना लानांगौ। अब्लासो नोंथांमोननि मबाइल गुगोल मेपजों लकेसनखौ नुनो मोननाय जागोन, नङाब्ला नुनो मोननाय नङा। दानिया बेखौ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना ओरैजाय गोजौआव दङ। नोंथांमोना बयबो नायो मा नायो लकेसनखौ नागिरो, लामा नायो, खाथियाव थानाय बेंकफोरखौ नायो। ATM बेंक नुगोन, पुलिस स्टेसन नुगोन, पस्ट नुगोन, मा नुगोन गासैखौबो जोङो नियारेस्टखौ जों होबानो नायबानो नुयो। बेखौ जों बयबो रोंथिखागौ। दानिया खोथाया जाहैबाय खिन्थानो लानाया जोङो एक्जाक्ट नंथारगौ बादि नंगुबै सावगारि एबा बबे खनायाव न' बिफां फोथार मा दं बेखौ जों गोजौनिफ्राय रोखायै माबोरै नुनो मोनगोन बेखौसो जों बाव फोरमायनो नागिरदों। दानिया खनायाव अब्ला नैबेयाव सिन मोनथाम दं, बाहाय थुदो। थुखांनायनि उनाव नोंथांमोना बाहाय ओरै गोबां दङ इउर प्लेस, इउर टाइम लाइन, इउर कन्ट्रिबिउसन, स्टार्ट ड्राइभिं बेखौ गाहायाव बोखोलाङै नोंथांमोना नैबे गाहायाव आंनिया ब्लु जानानै दङ सेटेलाइट, बेखौ नोंथांमोनाबो ब्लु खालामनानै ला। हथात क्लिक खालामनानै दोनदो। लोगो नोंथांमोनहा गासिबो नंगौ बेबायदियै न'फोरखौ नुनो मोननाय जागोन। दानिया फार्स्ट टाइम नोंथांमोनहा नायनो गोसो जादोंबा नोंथांनि लकेसनखौ नायनो गोसो दंबा नैबेखौ थुबानो जाबाय। थुबाय आंनि लकेसनखौ। दानिया नोंथांमोना नायदो लासै स्ल' खालामनानै नुजोब्बाय गोजौनिफ्राय मा जायगा। ओरैजाय साइडआव दङ गेन्दारगाव हस्पिटाल दङ, बेखौ जुम खालामना नायदो। नै गोजौनिफ्राय मा नुदों फोथार, नैबिथिं न' गोजाम गोजौ फारसे ओरै गाहाय फारसे लारि न'जोब नुबाय। दानिया बे जाहैबाय बांगालदबा ओनसोल, बांगालदबा गामि क्लियारैनो नुजोबगोन। नोंथांमोना नाय बबेथिं गामिया बेसेबां गुवार, लामायाव बबेथिं क्लियार बेखौ नोंथांमोना रोखायै नुनो मोननाय जागोन। दानिया गुबुन मोनसेया जाहैबाय नोंथांमोना सार्च खालामनानै नायनाया गोसो जानाया बबेखौ नायनो बा सोरनिखौ नायनो बेखौ नोंथांमोना बाहाय सार्च खालामनानै नाय, अब्लानो नुनो मोनगोन। जेरै जाय हमनानै ला गुवाहाटि स्टेसनखौ नोंथांमोना नायनो गोसो जादोंबा नायदो। गुवाहाटि रेल स्टेसन सार्च खालामदो। बाहाय दं निउ गुवाहाटि रेल स्टेसनाव पान्डु रेलवे स्टेसन दङ। जों गुवाहाटिखौनो नांगौ, लोगो गुवाहाटिया जोंनाव फैसिगोन। बावहाय सार्च खालामदो। जों गारिजों थांनोबा बेसे गोजान लागोन दङ नायनो नङा, जायखिजाया गुवाहाटि रेल स्टेसन। सरि फैयाखै, सार्च खालामफिन। नट फाउन्ड, सार्च खालामनाय जायाखै। जायखिजाया नोंथांमोना दस्राखौ नायनो गोसो जादोंबा सार्च खालामदो। गुवाहाटि फैयाबा जे नोंथांमोननि गोसोबादि नाय। बङाइगाव पार्क, गैया मिलायाखै। इक' पार्क, नै दा दिनै स्ल' जादों। जायखिजाया बाहाय दङ हमनानै ला सालबारि LP स्कुल दं। नै बाहाय आं सार्च खालामखांखानायमोन।
सार्च खालामनाय लोगो लोगो नोंथाङा नुगोन फैगौ नैबे बोनानै नायदो सालबारि एलपि स्कुल जुम खालामना दोनहाब दसे होमबाना जाखांबोगोन लासैनो नेटआ क्लियारबा थाबैनो जायो आरो जेसेबां गोजान सार्च खालामगोन एसेबां स्ल' जागोन क्लियार जाखांबोबाय नै सालबारि एलपि स्कुला गंनैल' दं साहा आरो सोनाबहा मोननै आरो साइडआव फिसा गोजों दं बेयो मा जानो हागौ टयलेटफोर जानो हागौ टयलेट मोगथाङाव थांनानै नायबा नोंथांमोनहाबो नुगोन बे जाबाय चिरां जिल्लानि ओमफ्राय गासैनो नायदो नै सालबारि बाजार गोजौनिफ्राय जेसेबां नायो एसेबां नुहुरगोन बबेथिं लामाया थांदों अब्ला नोंथांमोनहा निसय हमनो हाबाय जे भिडिअनि गेजेरजों मा फोरमायनो नागिरदों अब्ला नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय मिथियामोनब्ला मिथिनो हाबाय बेनिखायनो नोंथांमोना गोसो जानानै नोंथांमोना नायनो हागोन बबेथिंजाय लामा दं बबेथिं न' दं बबेथिं हाग्रा बारि बबेयाव दुब्लि बबेयाव न'आ गंबेसे सोर सोरना नोंथांमोना बिदिनो सार्च खालामनानै नायबानो जाबाय अब्ला नोंथांमोना नुबाय क्लियार भिडिअनि सायाव मोजां मोननाय गाज्रि मोननाय नोंथांमोननि सायावसै एसेनोसै गोजोन्थों।